खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया सासे दावबायगिरि सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव हमजादों 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सेंग्राया। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि माजुलियाव दावबायनो फैनाय सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय समावनो पुलिस हान्जाया बे लाइमोन सेंग्राखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। भारतनि राजथान्दै नवीन श्रीवास्तवाया नेपालनि नखर मन्त्रि नारायण काजी श्रेष्ठखौ लोगो हमहैदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा भारत आरो नेपाल हादरनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनाय आरो भारत नेपाल मोन्नैबो सिमाखौ गोख्रों नोजोर आरो रैखाथि लाखिनो थाखाय सावरायलायदों आरो फालांगि आरो रांखान्थि बिथिङाव हेफाजाब होलायनायनि सायावबो गोथौवै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया गुवाहाटीआव मिरु सरकारनि गेजेरजों गुबुन गुबुन बिफानाव गासै 207 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ रानदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ मिरुनि मन्त्रि मानाव गेदेर सर्बानन्द सनवाल बिथाङा मालिगावआव थानाय रं भवनाव जानाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइखौ राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां मानाव गेदेर सर्बानन्द सनवाल बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि दासिमाव गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा जब मेलानि गेजेरजों हादरनि 77,000 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननानै होबाय होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। दिनै 14 एप्रिल अदेबानि बावखुंग्रि फोरबोनि जोबथा सान। बे सानाव जादों होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि दिनै अदेबानि 14 एप्रिलाव गुबुन गुबुन बोसोरफोराव ट्राफिक जाम जाना सुबुंफोरा गोबां भुगिनांनायखौ नोजोर होना बे थांखिखौ लानाय जादों। लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ होखानाय नेमखौ फालिनो थाखाय गुरैयै खावलायहरदों क'क्राझार जिल्ला DTO अफिसार रजन बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ दायो दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।